आंहालाय सोर दंखाय एकदम आखाइ गोजा लांथा लांदां बिदिनो थाबाय थानांगौ जायो आरोना आयंना मा मा दं सम्पथिफ्रा नैबे गानग्रा जोमग्राया गासिबो आयं थ' आयंआ बेयावनो थायो थ' नोंथांमोन देखायनोसै आरोना नैबे बेनि जाहैबाय साइन बर्ड आयंआ बेनो आरोना नायग्रा गैया नालाय आं दहायनो बुंखाबाय नोंथांमोननि सिगाङाव रावबो नायफैग्राबो गैया खबर लाग्राबो गैया थ' खुलुमबाय बे समाव नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खनसे गासैखौबो बरायफिनबाय आं दिनै मोनसे जायगायाव दंफैयो आरोना बे जायगायानो जाहैबाय जोंना धेमाजि डिस्ट्रिक्टनि मेन टाउनावनो आरोना मेन टाउननि थिक सानजाहा नैबे चिलड्रेन पार्कनि एकदम नांजाबनाय फ्रन्टे आरोना ओमफ्राय बेवहाय आं मोनसे जायगायाव फैदों आरोना नोंथांमोना एसे इन्ट्र' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखाबाय जानांगौ जायगाया मा जायगा ओमफ्राय बेयाव जायगायाव आं फैनायनि मेन कारनानो जाहैबाय आं दाख्लै जोंनि जायगानि सासे फोरोंगिरिया माने मोनसे रिसार्च खालामनाय बिसोरो नैबे जायगायाव फैदोंमोन आरोना फैनानै ओमफ्राय आं सासे बेवहाय सासे आबैना आयं जायखि आं मोनसे सोमोन्दो लानोसै आरोना माने जोंहा आइमोनाबो एसे बुरिबाय नालाय थ' आयंखौनो होनोसै आङो आयं सासे बुरि दंफैयो आरोना बेयाव थ' बेयो माने सिला फोथारनि होनना बुंदों ओमफ्राय माबोरै बेयाव थाफैलायनो गोनां जाखो ओमफ्राय न'खराव सोर दं ओमफ्राय माबायदि खबर लायो ओमफ्राय बेवहाय माबायदि फेसिलिटिसफोर दङ माबायदि थायो मोजां मोनगोना मोनाखै थानानै ओमफ्राय बेसेबां माबायदि कन्डिसन दं गासैबो आं नोंथांमोननो फोरमायगोन आरोना थ' आं जायखिया फैग्रोबाय ओमफ्राय जायखिया आंनो माने जानो ओरैनो आपेल 2 केजि लाबोना फैबाय आरोना ओमफ्राय ओरैनोथ' आं जेबो लाबोनाय जायासै फार्स्ट टाइम खायदाफोर जायोब्ला माबा मोनसे लाबोना फैगोन आरोना थ' आं फार्स्ट टाइमखाय माने बेबायदि ओरैनो लाबोना फैबाय आरोना ओमफ्राय ओरैनो आं नागिरनासो फैखादों नालाय फार्स्ट टाइमसो नालाय थ' सेकेन्ड टाइमफोर जुदि फैनाय जायोब्ला माने माबा मोनसे होफैगोन आरोना अननानै थ' नोंथांमोना भिडिअखौ बेखिनियाव देखायलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थागोन बेनि कन्डिसनखौ माबायदि बे आयंमोना नैबेयावनो थायो आरोना 2 ताला बिल्डिं बेयावनो थायो गासिबो नै बिसोर गासिबो बेनिनो गोजा आरोना धेमाजि ओरैजाय बैयाव वाटार मोनसे ब्रह्मपुत्र डिपार्टमेन्टनि मोनसे अफिस दंना बेजों फैनानै थिग नैबे चिलड्रेन पार्क आरोना नैबे फ्रन्टआव थानाया ओमफ्राय बिनि नैबेनि थिग बिल्डिङा नैबेनो आरोना थ' आयंआ बेयावनो थायो थ' नोंथांमोन देखायनोसै आरोना नैबे बेनि जाहैबाय साइन बर्ड थिग नैबे लेफ्ट साइडआव माखासे दोनो आरोना बेवहायबो नायब्लानो जाबाय नै बेयाव बेबायदि थायो नै ओरैबो थायो আপনার ঘৰটো ক'ত আছে নিউ বঙাই বাপরে বা কিমান দিন হ'ল আপোনাৰ ইয়াত থকা 1 বছৰ আপোনাৰ ঘৰত কোনো নাই না দাদা আছে ল'ৰা ছোৱালী নাই কোনো আচ্ছা আচ্ছা আৰু আপোনাৰ ঘৰটো ক'ত আপোনাৰ বিহপুৰীয়া কিমান টাইম হ'ল ইয়াত আহা 2 বছৰ হ'ল না ঠিক আছে ঘৰত কোনো নাই আপোনাৰো ঠিক আছে बे बिसोरनि रुम आरोना ओमफ्राय नैबिथिं आबै सासे थायो नैबाव नै बे थायो आरोना আপনার ঘৰটো কোনখিনি ক'ত আছিলে মৰিদল আপোনাৰ বুঢ়া নাই না ঘৰত ল'ৰা ছোৱালী কোনো নাই বেছি বেলেগত গ'ল আৰু না এতিয়া ঘৰত চোৱা চিতা কৰা কোনো নাই না ঠিক আছে ইয়াত আপুনি অকলে থাকে না ओमफ्राय नै बेवहाय आबौमोन दं नै बिसोर बेवहाय তাৰপিছত আপোনাৰ ঘৰটো ক'ত চিলাপথাৰ অথনি কৈছিলে না চিলাপথাৰ আপোনাৰ ঘৰত কোনো নাই না নাই বুলি নাই এতিয়া মাটি বাৰী একো নাই না আচ্ছা আচ্ছা আৰু আপোনাৰ ঘৰটো অলপ কৈ দিব লালুগত বেমাৰ চেমাৰ আছে নেকি আপুনি পেৰালাইচিছ কেইবছৰ হ'ল আপোনাৰ ইয়াত থকা 1.5 বছৰ থাকি পেলাই কেনেকুৱা লাগিছে আপুনি ভালে লাগিছে না ঠিক আছে ओमफ्राय एसे आं नोंथांमोननो सिङाव हाबना देखायनोसै दै परिबेसा सिङाव माबायदि नैबे आबैयाबो बेयावनो थायो नै আপোনাৰ ঘৰটো ক'ত অলপ কৈ দিব লখিমপুৰত না কেইবছৰ হ'ল ইয়াত থকা বহাগ আহিলে বছৰ মোৰতো 1 বছৰে আৰু ন বহাগ আহিলে এইটো ঠিক আছে ঘৰত কোনো নাই না ল'ৰা ছোৱালী ঠিক আছে ओमफ्राय नै जोंहा बेवहाय दंजोबो आरोना ओमफ्राय जाय माने आं जायनि थाखाय फैदों जोंहा नैबे आयंनि थाखाय फैदों आरोना आं दा माखासे खोथा आयंनाव सोंगोन बिनि सिगां माने नोंथांमोन गासैबो बिसोरनि माने थानाय जानायफोरखौ माने बोरै थायो बबाव थायो बेयाव एसे देखायगोन आरोना इयावथ' थागोन ना माने नैबावबो थायो आरोना हस्टेल बायदि माने लाइन बजबना दोनदों आपनिबो थागोन ना इयाते आच्छा बेवहाय माने लाइन खैथा আছে बेड इफाले देखायदों नै
बुरबुय था नै बिहा आरो नै जेनथेनसै उहु आपनि नमस्कार नमस्कार उठिब पारे उसी दो को भागे उठिब पारे वो छातो पर खुश करिब पारे ना छातो पर उसी दो खुश करिब पारे पारे वो काल को दुनिया होय আছে को दा मोर गोगाम अपनी जे कुल की बाई से गोगाम गोगाम दुनिया होय আছে শুন চেহারাটো সোয়ালি নিচিনা হৈ আছে শুন চেহারাটো ওরে একেবারে দুনিয়া হৈ আছে বহু দো লাগাও কেই বছর হল বু যা মানে আহার পালে মানে যা মানে 100 বছর বাবা 100 বছর 100 বছর বহুত ভালো শুন আপনি কি দিয়া হবো গুপা আচ্ছা ইয়াত ইয়া সব ঘর গুপা বড় দুখ কথা হবো আগর বড় দুখ ইয়া থেকে বড় লাগে এবে কইবে খাওতে যাব লাগে এটা যে নিয়া নাই পঢ়ুৱা কি কইব নিব নালাগে এটা কত নিব ন ইয়াত ইমান ভান্তি কি ইমান ইন্টারেস্ট থাকিব পাইছে ইমান একা বহে ঘৰত থাকিলে বহুত অশান্তি কইবে পদে দে হাজে আই দুটা বিছা বেলবাদি কুল জংচা সুর জকা যদি বজায় কই ধৰি যায় দুছি লেকিন যে কইব যে নোৱাৰো মই ঈশ্বৰ মানে মোক আগ নবহাক বুলি কৈছো আঠুবুয়া হাবতো লাগে কেও কষ্ট যে নিজে প্ৰভু এতিয়াও ঢেৰ যথেষ্ট কষ্ট হৈছে তেতো বেমাৰ সেমাৰ হোৱা নাই বহু বিষয় বেমাৰ সেমাৰ হতো হোৱা নাই না এতিয়া হোৱা নাই বেমাৰ হোৱা নাই হয় না মাজে মাজে হয় না ঠিক হৈ যাব একো নহয় ঠিক হৈ যাব দেই ঘৰটো ক'ত আছিলে ঘৰটো আপোনাৰ ঘৰ এতিয়া পশ্চিম ঢকুৱা খদা বাৰীগাঁও ঘৰত কোনো নাই না একেবাৰে ঢকুৱা খদা বাৰীগাঁও ঢকুৱা খদা বাৰীগাঁও থানা গম পাই পশ্চিম ঢকুৱা খদা ভাটি জাল ভাই গাঁও বুলি কয় আমাৰ পশ্চিম ঢকুৱা খদা ঠিক আছে নমস্তে দেই কেতিয়াবা আহিম আৰু একবাৰ দেই মাৰিলে আকৌ আহিম बेनिफ्राय मोना जेबो होआ ना मात्र इफोर ब्लेंकेट नाना इत्यादि इफोरखौ फार्स्टआव जि होबाय बेनिफ्राय गैया ओमफ्राय गाननाय सब इफोर माने मालाय पार्टी फायनायफोरासो होयो ओरैबो सासे दङ আপোনাৰ ঘৰটো ক'ত আছিলে জানো শুনি পাইছে ঘৰটো ক'ত আপোনাৰ বৰুৱা গোগামুখ বৰুৱা মৰিদাম বৰুৱা দে ঠিক আছে ओमफ्राय नै एरबाय दं नै एरजे बेदा गावबागाव मोनफा निजर बेद ना सब नमस्कार मास्क ना केই বছর হল ইয়াত থকা মই যা 2 বছৰ হ'ল 2 বছৰ আছিলে এতিয়া এই বাগানবা লখিপুৰ আশ্ৰমত আছিলো তাত থকা এতিয়া ইয়াত থকা 7 বছৰ হৈ গ'ল বহুত ভাল লাগিছে না থাকি পেলাই তো এৰিবি আৰু না বেদ গৈছে बेयाथ' खरबोनो ओमफ्राय जोंहा नै आं मा सोमोन्दो लेंगोन आं उसुबिदा जागासिनो दं आयंखौनो होनसै नामा माने जोंहाबो आइमोनाबो एसे बुरिबाय नालाय आयंखौनो होनसै आं नङा होमबा आयंखौनो होनसै आं थ' आयंआ बेयाव खै बोसोर जाखो नों थाफैनाया आं दा 7 बोसोराव हाबबाय 7 बोसोर आयौ 7 बोसोर गाहाम ओइयावहा बेगमबाजार खाथियाव बेयाव दंमोन iyo आरो बिनिफ्राय बेयाव सोलायबाय आरोना जायगा आवगोल जायगा बेलेगावमोन आरोना दे मोजाङानो ओमफ्राय न'आ मा जायगा होनदोंमोन आं बेखौ एसे खोन्थाफिनदो नावकाटा सिमेन्ट सापरि आरोना जनाय मिडिल जनाय गोलैयो आरोना ओमफ्राय आंहा न'खराव बे सोर सोर दं ओरैनो जेनेबा न'खराव रावबो गैला बोरायबो गैला बोरायाबो थैबाय आरो फिसाला सासे दंमोन बेबो थैबाय दा आरो फिसाजो सासेयाबो मालायनि बिहामजो जाबाय गामियावनो आरो होनबाबो नायनो फैनोबो बेहाबो सम गैया ओमफ्राय बिजामादैया मा मावो माबा खेथि मावो आच्छा खेथि मावो ना थ' जेबो नङा ओमफ्राय आं इयाव थानानै माबायदि मोनदों माने न'नि बायदि बहाथो जानो होनबाबो दंसै आरो मोजाङैनो ओमफ्राय थानायफ्रा बिदिनो मा खालामनो होयो जेनेबा इयाव नोंसोरखौ जेबो खामानि गैया ओरैनो जानांगौ सिखारनांगौ थानांगौ जानांगौ जिरायनांगौ उन्दुनांगौ गेलेनो होआ इदिबायदि नायो दुगैनांगौ गेलेनाय सेलेनाय ओरैनो नोंसोरनि गेलेनो होआ जेबो गेलेनाय गैयानो दे बुरि गोजा मानसि मा गेलेनो जायोना लुदुफोर गेलेनांगौ ना लुदु बिला खेल गेलेबो লাগে নেখেলে না কোনেও
मबाइल गैया ओमफ्राय आंना मबाइल दङ सोरबा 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 ओमफ्राय नों लायाखैना आं दा मबाइल लाबाबो सोरजों रायलायनो ना न'नि मानसियानो एसे खबर लाफाय ओमफ्राय बिदि न'निफ्राय खबर ला रावबो बिसार गैया नालाय न'आव खबर इदि जेनेबा न'आव थानाय मानसिफ्रा खबर लाफायाखैना रावबो खनसे फैयाखै 7 बोसोराव खनसे फैयाखै न'नि मानसियानो गैया मुथते जेनेबा हमनानै ला न'नि गैयाबाबो नोंनिया बाय भनि दं आरो बिसोरो दंबाबो बिसोरबो सम बिनानाव बिदा फंबायफोर बिनानाव बिदा फंबाया आदा सासे फंबाय सासे गफुराव दं इसोरबो फैयाखै नामा नायनो आरो गामियावनो उन्दै मा सबसे उन्दै माबा फंबाया दं आरो गैया बिहाबो सम गैया नोंनि बिदा ना फंबाय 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 गफुराव थानायासो गिदिर गिदिर थ' आंनि मथेबा आरोना आयं माने फंबायफ्रा खबर लाफैजायो नङा होमबा बिदाफ्रा दंबा खबर लाफैजायो मानो खनसेबो लाफैयाखै एक्सुवेलि लाफैनांगौ खबर गावसोरनाव दोननो हाया नोङो न'याव मा मोनजादों मा मोनजायाखै लोमजादोंना साजादों खनसेबो खबर लाफैनांगौ ना नङा होमबा थ' नों 7 बोसोराव खनसेबो खबर लाफैया एसे दुखुनांथाव जादों आरोना दा जोंनि बर' हिसाबै माने आं माने दाख्लै खोनानाय लोगो लोगो आं खनसेबाबो नायनायनि उनाव आं बेबायदि सम मोनोब्ला खबर लाफैबाय थागोन होननानै आंखौ सानना लादों आरोना आंखौ आं बेबायदि खबर लाजानो खम लुबैयो आं फैदावबाय नालाय एबार फैनो हागौ सोरबा सोरबा आं मोजां रावबो सासे माने जोंनि मानसि खबर लानाय मानसि गैया बेवहा लाफैयानो खालि लायो मालाय गावसोरनि हारसा गावसोर लागोनथ' आरो माने गावसोरनिया मालाय न'निफ्रायबो जेबो लाबोना ओमफ्राय आंनो जानाय लोंनाय बिदि रावबो होफैग्रा गैयाना ओमफ्राय गाननाय जोमनाया मानिफ्राय मेनेज जायो गाननाय जोमनाय मालाय ओइ पार्टि बाय पार्टि फैयोना खाना होनो आरो ओमफ्राय आयंआ नोङो न'आव थांनो मोनगोन ना मोना खेबनै जाबाय आं थांनाया बहुद बैयाव थानायावनो थांदों ओमफ्राय बाव फैनायनिफ्राय थाङाखै थांबाबोथ' सोरनाव थांनो जों न'आवनो गैलाबा हा हु गैया मादै फिसाजोनियाव ओरै दसे खेबसे थाबोजानो गिनानै बेनि इनचार्ज इसोरनो लोगोआव गावनि गारिखौनो लानानै लायफिनदों आरोना देखायना लाना फैदों आरो उनाव आं खेबसे हारसिङै थांदों हारसिङै थांनायावनो सानसेयावनो गिदिंदों थायाखै ओरैनो नायनानै माथोल' होननानै फैनायसै ओमफ्राय लाखियासै नोंखौ हर लाखियाखै फिसाजोफ्रा थानो थिनदोंमोन आं थायाखै थायासै आरोना ओमफ्राय एफा गोबाव मानो खबर लायाखै नोंलाय रायलायाखै जानो ओरैनो हाथरसफ्रा खुबैगारनाय बायदिसो मोनबाय ओमफ्राय नोंखौ इयाव दं होनना मिथिगौ ना न'खरनिफ्रा बिजामादैयानो दोनफैदों गामिनि सेक्रेटारिजों नोंहा बिसोरथ' मिथिखाबाय जेनेबा बिदा फंबायफोरखौ होनदां बिदा फंबायफ्रा बिदा फंबाय आंनि असे बिदा सासे फंबाय सासे गफुराव दं गफुर मा गामि जानो बिसोरनि बेखिनिखौ मा गामि होनोथाय बे सत्रं दैमा बारनानैनो मोनो होनबा उन्दै फंबाया गामियावनो दं नों दा जाय गामिनिफ्राय फैयो गामियावनो दं आरो बेबो फैयाखै खनसेबो गैया मा नाम होनो बेखौ धनेस्वर हिन्जाव लाबायना गथ'फोरानो फिसौ मोनलायलांबाय फिसौ फिथाइफ्रा नायनो फैया रावबो नै बावनो धेमाजियावनो दङ माबा फिसौ सासे ओमफ्राय इयावहाय जानाय थानायफ्रा माबायदि जानायाबो मोजाङानो खनबेसे होयो सानसेयाव मोनानि फुं सानसुफुनि होयो फुङाव साहा होयो बेलासिबो साहा होयो मोनायाव ओंखाम आरो सानसुफुआव ओंखाम होयो ओमफ्राय बिदि बायदिसिना बिदि मोसानाय दामनाय देनाय गेलेनाय बिदि जेबो होआ दामनाय देनाय माने इन्टारेस्ट खालामनो पार्टिया डेक्स मोनसे होदों जेनेबा बैसागु सिजोनफोर फैबा मागो सिजोन फैबा बिदियाव नोंसोरखौ मा खालामनो होयो खानाफोर जानो होना खाना माने जों निजेनो बिबायनानै जायो आरो ओमफ्राय फैसाफोर बिदि आखाइयावथ' थाया नोंसिनाव गैया थाइसेबो गैयाना ओमफ्राय बिदि बाहेरायाव थांनो होनाङा नोंसोरखौ बाहेरायाव थांनो होआना गेट बारनो होआ गेट माने बारनानै बेखिनिखौ गिदिंनो होयो आरो बेखिनि एरियाखौ
बेलेग गोजानाव थांनो होआ आरोना ओमफ्राय बिदिनो दखानफ्राव दखानफोराव थांनो होयो आरोना दरकारबा दखानाव दखान सखानफ्राव बायदिसिना बायनो होयो आरोना ओमफ्राय दा बायनोबो नोङो न'निफ्राय होफैबासो बायनो मोनलायबाय न'निफ्राय फैसा थैसा होफैनो मोनबासो बायनो मोनलायबाय नङा होमबा बिदि जायो दा नोङोथ' न'खरनिफ्राय रावबो नोङो होफैग्राय नङाबा माजों बायनाय जायोना बिसोरनिया मालाय न'निफ्राय बिहरबाबो थाखा फैसा मोनो आंहालाय सोर दंखाय एकदम आखाइ गोजा लांदां बिदिनो थाबाय थानांगौ जायो आरोना थाबाय मोखां सोम फिसा थाबाबो गैयि बायदि जाहैबाय नङा होमबा दा नालाय बिसोर गय फाथै नाङा दा न'निफ्राय थाखा फैसा होफैनायजों जायो आंहालाय मा ओमफ्राय बिदि होफैनायफोरखौ रानलायनानै जागोन ना जाया नोंसोरो रानलायनाय जायो आरोना बिदिनो जों मिलायलायनानै जायोसै आरो তাৰপিছত এইটো কি বনাব এইটো চাদৰ আপোনালোকে নিজে বনাই ল'ব না আমাক লোকে কাটিবলৈ দিছে আচ্ছা হাজিৰা মেখেলা চাদৰ বব হাজিৰা এইটো তেনেকৈ কাটিছে পইচালৈ কাটিছে এইটোতো হাজিৰাই নহয় ইয়াতে আমি এনেই থাকি আমনি লাগে যে টাইম পাছো হ'ব आयं बेखौ थुनो ना थुनायालाय बेसे होयो फुवायाव 450 सानबेसे नांगौ फवासेखौ थुननो केराहे जुदि माबा लाबाय थायोबा सानथाम गाहाम लायो आरोना थ' बेबायदि हाजिरा मावनानै सोलियो आरोना आयं मावनानै बिदि हाजिरा बिदि मावनानै जायो आरोना 15 दिनमान लायो आरोना इसोर मोननाय गाव गावनि मानसिफोरा होफैयो এনে থাকাতকৈ এক্সাৰচাইজো হয় নহয় জানো তাৰপিছত আপোনালোকে যেনিবা এইটো কৰাত বাহিৰে কি কৰে এনে এনেই আমি একো কৰিব নালাগে আমাৰ ভাত বনোৱা মানুহ আছে তাৰপিছত এই বাইদেউহঁত আছে ৰান্ধনিৰ লগত লাগিবনে 2 পইচা এনে বোলে লওঁ আৰু আমি পঢ়াবিলাকে নোৱাৰবিলাকে ক'ব পাৰোঁ এনে আমি পঢ়াকেইজনীয়ে হওক ঘৰটো লেতেৰা হৈ আছে বাইদেউহঁতে নাইকিয়া অৱস্থাত তেনেকৈ সাৰি দিওঁ আৰু নকৰিলেও আপত্তি নাই ঠিক আছে নহয় যেনিবা ইণ্টাৰেষ্টত আপোনালোকে কিবা কিবি মানে মাজত কিবা কিবি কৰে না নাই মাজতে ইয়াত যেনিবা কিবা কিবি নিয়ম নীতি থাকে না থকাৰ মাজতে কিবা কিবি আমি মানে গধূলি প্ৰাৰ্থনা কৰোঁ এইবিলাক তাৰপৰা সেই নেগেৰা আছে নেগেৰা বজাওঁ নেগেৰা বজাওঁ এইবিলাক আছে টিভি চাওঁ এইবিলাকে আৰু দিহানাম গাওঁ এইবিলাকে আৰু হৰিনাম ভাগৱত আছে ভাগৱত নাচো ইণ্টাৰেষ্ট থাকিব লাগে আপোনালোকৰ এতিয়া বয়সটো হ'লতো মানে ঘৰৰ দুখ বিলাক ইয়াতে এৰি দিব বাৰু ইণ্টাৰেষ্ট কৰি পেলাই কোনো মানে এনেকুৱা দুখ শুনা মানুহ নাইতো এতিয়া আপোনালোকৰ নহয় জানো ইদিয়ে আৰু না আয়ংনা ओमफ्राय পাতি অহাৰ পিছত মনত পৰে আৰু आयंना मा दं सम्पथिफ्रा नैबे गानग्रा जोमग्राया गासिबो आयंनि गोजाना बेफोरबो ओमफ्राय बेखौ फरायनांगौ नोङो फरायनांगौ नै पेपार बेसे फरायनाय आयंआलाय गोदो थाखो बेसे फरायनाय एलपि स्कुलखौ बारबायमोन आरो गोदोनि आरोना क्लास 5आव फरायमोन थ' आयंआ एसे फरायनायबावसो मालाय क्लास 5आव फरायनायमोन थ' बेबायदि आं नोंथांमोननो देखायबाय आयंनि काहिनिखौ एसे खोन्थाबाय न'नि परियाल बर्गफोरखौ एसे आयंआ बुंनानै होबाय नङा होमबा थ' आयंआ माने रावबो परियाल बिदि नायफैया रावबो गैयाखौनो होनबाय नङा होमबा दंबाबो गैयि बायदि जाना दं थ' ओंखायनो सानदों आं सोरबा जोंनि बर' सानैसो माने गोसो अनफावरिफ्रा नायनानै आयंखौ नायसनबायनानै सोरबा मालाबाफोर अनसुंथाइफोर एसे एनै माने होफैयो आरोना अननानै नङा होमबा थ' आं आयंनाव सोंदोंमोन माने सोरबाफोर अननानै जुदि आयंनोथ' दा न'निफ्राय रावबो थाइसेबो गरसेबो फैसा होफैया नालाय अननानै माने ओंखायनो सानदों आं आयंनो अननानै माने सोरबाफोर जुदि अननानै फैसाफोर होनो गोसो दंब्ला माने एसे एनै आखाइ खरस आरोना बेयावथ' रावबो माने सोरबा होफैयोनो माने आयंआ होयोनो एसे एनै जाग्रा लोंग्रा होफैयो फैसा मालाय होनानै थाङो ओमफ्राय आयंनो रावबो जेबो होफैया आरोना ओमफ्राय आयंआ बिदिनो मोखां साइरावथ' थानांगौ जायो नालाय थ' ओंखायनो आं सानदोंमोन माने एकाउन्ट दंना गैया होनना सानदोंमोन एकाउन्टबो गैयाना आयंना थ' ओंखायनो खाथि खालानि सोरबाफोर जोंनि गोसो अनफावरिफोर दङब्ला ना मालाबा फैनानै नैबे आं जिथुनिखि जायगायाव दं फैनानै आयंनो एसे एनै आखाइ खरसाफोर होलांनायाव रावबो खहा जानाय नङा होननानै आं सानदों आरोना थ' होफै दा आयंआ बेफोरजोंनो एसे एनै माने गावनि आखाइ खरसखौ माने मोनगोन आरोना थ' नोंथांमोननि हेफाजाबाव थ' आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायनाय जाबाय आरोना जा ओमफ्राय नैबे বাইদেৱে মানে ইয়াৰ চব চোৱা চিতা দায়িত্ব ইয়াৰে আৰু না নামটো কৈ ল'ব অলপ
আপোনাৰ ঘৰটো ক'ত চৌকামত না এতিয়া এই যে নেকি মানে আপোনাৰ ইয়াত আছে নহয় জানো ইয়াৰ চোৱা চিতা কৰি পেলাই আপোনাৰ কেনেকুৱা লাগিছে মনবিলাক তাৰপিছত এইবিলাক অলপ দিগদাৰ কৰে নেকি আপোনালোকৰ চোৱা চিতা কৰে দিগদাৰ একো কৰা নাই না এটা খোৱা বোৱা কোনোবা বেমাৰ কিবা কিবি দিগদাৰ এইবিলাক একো দিগদাৰ নাই বেমাৰবিলাক ক'ত চাই আপোনালোকে ডক্টৰ আহে নিজে আহে না তাৰপিছত এটা কথা দেই এইটো মানে ইয়াত ইমান কেইজন বুলি কৈছিলে আমাৰ ইয়াত 25 জন আছে 25 জন মানুহ খোৱা মেনেজ কেনেকৈ হৈছে চেণ্ট্ৰেলৰ পৰা আহে চেণ্ট্ৰেলৰ পৰা না ফাণ্ড আছে না তো বেबायदि आरो ना माने फान्ड दंनो बिसिना ओंखायनो माने मेनेज जाहैबाय नङा होमबा তো এনেকুৱা মই ভাবি আছিলোঁ এইটো মানে খোৱাবিলাক কেনেকৈ মেনেজ হয় এইটো ভাবি আছিলোঁ আৰু আপোনাৰ মই কুকমেন কেইবছৰ হ'ল ইয়াত কাম কৰা মোৰ 2 বছৰ 2 বছৰ এতিয়া কেনেকৈ লাগিছে থাকি পেলাই ভালেই লাগিছে আইতাবিলাকৰ সেৱা কৰিব পাই পেলাই কেনেকুৱা লাগিছে ভালে লাগিছে না ভালে লাগিব নহয় জানো ইয়াত দুষ্ট মানুহ নাই আইতা চবে মানে চব মানে লাহে লাহে মানুহবিলাক চব মানে দুষ্ট নাই নহয় জানো এইটো কাৰণে ভালে লাগিব ঈশ্বৰে ভাল মানে কিবা দিয়ক নহয় জানো আপোনালোকক এইটোৱে সেৱা কৰি দিলোঁ আপোনালোকক মানে नै बिसोरो बिदि थादों आरो ना गासैबो नै बिसोरो गासैबो ओमफ्राय आयंआ ओमफ्राय नै बिसोरो बेबायदि खामानि मावो आरो ना ओमफ्राय नै এই আপোনাক এতিয়াহে দেখি পাইছোঁ আপোনাৰ ঘৰটো ক'ত অঁ তো बोराइफोरजों रायलायनो प्रब्लेम मरिदल आरो ना बुरा बुरि नेকি নহয় বেলেগ বেলেগ না আৰু ইয়াতো থাকে না नैबे रुमावबो एसे देखायनोसै आं ইয়াত 3 4 5 জন थायो आरो 6 जन थायो 6 जनमान থাকে ना ইয়াত 6 जन थायो आरो ना नोंथांमोनसिम माने आयंआथ' बेनो सिमेन्ट सापरिनि नावकाटानि होनना बुंदों ओमफ्राय आयंआ बेनो आरो ना नायग्रा गैया नालाय आं दहायनो बुंखाबाय नोंथांमोननि सिगाङाव रावबो नायफैग्राबो गैया खबर लाग्राबो गैया थ' आयंनो माने एसे एनै आखाइफ्राव खरसाफोर रावबो फैया आरो ना ओमफ्राय बेयाव माने आयंआ हारसिं माने मोखां साइडआवल' थानांगौ नालाय मालायफ्रा बिदि माने खबर लाफैयो नालाय बिसोरखौ माने मोखां साइडआवल' नायनो गोनां जायो आरो ना थ' ओंखायनो आं सानदों माने माब्लाबा फैयोबा सोरबाफोर जुदि जोंनि गोसो ओनसोलाव माने जोंनि मानसिफोर फैयोब्ला अननानै नैबे आयंनो एसे खबर लाफैबाय जाबाय आरो ना जायगाया जाहैबाय नैबे धेमाजि चिलड्रेन पार्कनि थिग माने फ्रन्टआवनो दं आरो ना जायगाखौ नोंथांमोना फोरमायखाबाय फैबाथाय नोंथांमोना बेखौ गेट नुगोन गेटटु किबार आसले जेस्ट कुन्ज होननाय मोनसे बेनार दं आरो ना नोंथांमोना बेयाव हाबनानै आंनि नामखौ मा होनोमोनलाय बिनु ओमफ्राय बिनु मुसाहारि होननानै नैबे माने जोंहा इनचार्जआथ' दा गैला नायग्राया बिथाङानो आरो ना बिथांनाव खबर लाब्लानो नोंथांमोना नुगोन आरो ना थ' लोगोफोर माने भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आरो ना मानो होनबा भिडिअआ माने आंबो फैनाया एसे लानाया जोंनाबो गोजान नालाय ओमफ्राय बै मोनसे जायगायाव थांबावदोंमोन आङो बेयाव एसे फैनाया देरि जाबाय आङो लेट जाबाय ओमफ्राय मोजां प्रपार देखायजोबनो हायाखैब्लाबो बे जेसेबां हायो नोंथांमोननो देखायबाय आरो ना बेनो आरो ना आंनि जोबथा माने खावलायनाय नोंथांमोनसिम माने जों बर'जों बर' बयबो एसेबाबो अनसायलायनांगौ नङा होमबा थ' बेनिखायनो आंबो नैबेयाव फैनाय जादों जोंहा आयंखौ आं खबर लाफैनाय जादों बेनो आरो ना भिडिअखौ आं गासैनिसिमबो खनसे माने थेंक इउ होनो सानबाय ना नायगिरि बिथांमोनसिम जाय माने भिडिअखौ नायदोंमोन गासैनिसिमबो खनसे थेंक इउ फर वाचिं